खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ रायजोफोर बर'नि माखासे आफादफोरा मिरु सरकारनिसिम थांनाय सान सिगां अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशन अल इन्डिया बड' पिपल नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेट आरो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामजों लोगोसे बुधबाराव मिरु आयेन आरो न्याय मन्थ्रिनो खौसे गोसोखां बिलाइ गथायो थागिबि बर' हारिजों सोमोन्दो थानाय गोनांथार आयदाखौ लानानै बिथांमोननि गोसोखां बिलाइनि आयदाफोरा फारियै मोनसे उदां हादोरसा बड'लेण्ड सोरजिनाय कार्बि आलंआव थानाय बर' थागिरिफोरनो शिड्युल ट्राइब हिल्स बिमुं होनाय भारतारि रौनिया हान्जानि सिङाव मोनसे थि रेजिमेन्ट सोरजिनाय बुहुमनाङै बर' थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि आरो रैखाथिखौ रोखा खालामनाय रायजोफोर बे गोसोखां बिलाइखौ बिथांमोना मिरु आयेन आरो न्याय मन्थ्रिनो गथायखांनायनि उनाव क'क्राझाराव फैनानै बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना बिथांमोननिफ्रायनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना बे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय खुलुमबाय आं मुस्रि कास्टम बसुमतारी आं दिनै बिटिसिनि लाइमोनफोरनो मोनसे मेसेज होनो सानदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोनांथि बाथ्रा दा बिटिसिनि लाइमोनफोरा बुजिखाबाय बे 5 बोसोराव इउपिपिएलआ माबादियै जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ मिसा खोथा प्रतिश्रुति होबाय मिसा खोथा बिथांमोनहा रादाय होबाय बे 5 बोसोराव दाखालि बावै जोंहा MCLA प्रेस मोसाहारि आदा बिथाङा जे सोंथि सोंदोंमोन जे 2021 मायथाइनिफ्राय दिनैसिमहालागै 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव CSP नि गेजेरजों बबे जिल्लानिफ्राय साबेसे साख्रि होनो हाखो होननानै अनारेबल CEM प्रमद बर' सार बिथांनिफ्राय रिप्लाइ फैबाय जे 2021 मायथाइनिफ्राय दिनैसिमहालागै 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव CSP नि गेजेरजों सासेबो साख्रि होनो हायाखै होननानै आरो बे बाथ्राखौ माला बुंदों 2025 मायथाइनि 31 जुलाइहालागै इउपिपिएल सरकारा CSP बर्डनि गेजेरजों 3rd ग्रेड 4th ग्रेड सासेबो साख्रि होनो हायाखै बे जोंनि थाखाय जोबोद लाजिंसिं बाथ्रा आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 10.2 आव Bodo youth will be considered for recruitment in army, paramilitary forces and police to increase their representation in the forces. बे बाथ्राया बिटिआर सुक्तिनि 10.2 आ अबाव गोमाखै बिथांमोनहा CSP नि गेजेरजों थांनाय BPF नि सरकार समाव गोबां सेंग्रा सिख्लानो साख्रि होदों नाथाय बे 5 बोसोराव इउपिपिएल गभर्नमेन्टनि मिस्टेकनि थाखाय इउपिपिएल गभर्नमेन्टनि अहंकारनि थाखाय दिनै जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरा भुगिनांबाय ओंखायनो बे 5 बोसोराव इउपिपिएलआ सासेनोबो साख्रि होनो हायाखै दिनै जोङो सेंग्रा सिख्लाफ्रा बिटिसिनि लाइमोनफ्रा सर्ट बांसा लानो नांगोन जाय सरकारा 5 बोसोरहालागै सासेबो सेंग्रा सिख्लानो साख्रि होनो हायाखै बे सरकारखौ जोंनो मानो नांगौ आरो बिनि प्रुफखौ आं होआखै बिनि प्रुफखौ एसेम्बलिनि गेजेरजों जोंनि मानाव गेदेर MCLA प्रेस मोसाहारि सारा कुइसन सोंदोंमोन आरो बेखौ रिटेन बिटिआर सरकारा बुंहरदों जे बिथांमोनहा साख्रि होनो हायाखै होननानै नङा होमबा दा ओंखायनो 2021 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम बे 5 बोसोराव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव इउपिपिएल सरकारा सासेबो साख्रि होनो हायाखै बेखौ गावसोरनो बुंनानै लादों मानोना गावसोर बायध'था जादों जोंनो होनो माने बिथांमोना फिन होनो गोनां जादों ओंखायनो जों सेंग्रा सिख्लाफोरा नोंसोरो साखाफारा जानो नांसिगोन साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरा सिरि थानो नाङा मानोना
साख्रि मोनोब्लासो न'खरा थांनानै थागोन आरो 5 बोसोराव होनो हाथारनो नांगौमोन मानो थाखाय होनो हायाखै बेखौ नोंथांमोनाबो बुजिखाबाय जों बिपिएफआ अराय सम इयुथखौ फार्स्ट प्रिफारेन्स होग्रोयो आरो इयुथआ मानसि जाग्रोनो नांगोन इयुथ मानसि जायोब्लासो जोंनि ओनसोला जौगागोन इयुथआ मानसि जायोब्लासो बे ओनसोलनिफ्राय दावगागोन दा ओंखायनो साफ्रोमबो इयुथफोरा जाहाथे इउपिपिएल गभर्नमेन्टआ जे साख्रि होनो हायासै बिनि थाखाय जोङो गोथौयै साननानै जों थांखि लानो सम जाबाय नोंथांमोना थांखि लादो एबारनि बिसायख'थियाव बिपिएफनो भट होनानै नोंथांमोना जाहाथे मानसि जानो हायो नोंथांमोना साफा साफा जाहाथे मानसि जानो हायो आरो बे मानसि नोंसोरखौ मानसि खालामनो थाखायनो मानाल गेदेर हाग्रामा महिलारि सारा थिरांथा लादों आरो बिपिएफनि सायाव जाहाथे साफ्रोमबो बिटिसिनि लाइमोनफ्रा फोथायनाय लायो बेखौनो आंनिफ्राय दिनै साफ्रोमबो बिटिसिनि लाइमोनफोरनिसिम मेसेज हरनाय थाबाय थेंक इउ गोजोन्थों खुलुमबाय दिनै जोंनि बे एक्स भलुन्टियार फर्सनि अफिसाव नोंथांमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय नोंथांमोना नुजाफैबाय नोंथांमोन मिडियानि सिम जोंनि एक्स भलुन्टियार फर्सनिफ्राय साबायखर थाबाय जाय हक जोङो दाखालिनो 21 जुलाइ खालिनो जोङो दिल्लीयाव डेलिगेसन हिसाबै थांदोंमोन जों बेयाव मोनथाम आफादजों थांनाय जादों अल बड' एक्स भलुन्टियार फर्स बेनिफ्राय अल इन्डिया बड' नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड बेनिफ्राय इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम बे मोनथाम संगठनजों ज' जानानै जोङो नै दाख्लै 31 जुलाइ खालि जोङो गभर्नमेन्टनि माने इउनियन ल' मिनिस्टार बिथां राम मेघवालखौ बिथांनि चेम्बारावनो लोगो मोनदों फुंनि 9:30 आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम होनाय जादों बे मेम'रेन्डामाव जोङो बर'फोरनो जे गोदोनिफ्रायनो माने जुग जुग बोसोरजों बर'फ्रा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलन खालामबोदों बे आन्दलननि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायनि जोंनि बे सेकेन्ड फेज आन्दलन बे सेकेन्ड फेज आन्दलनाव जोङो सेपारेट स्टेटनि थाखाय बिथांनो आखाइजों आखाइ लाइजाम होनाय जादों मेम'रेन्डामबो होनाय जादों आरो बिथाङा जोंनो एसुरेन्स होदों जों बिथांखौ बुंदों नोंथाङा थाबैनो बर' समस्यानि थाखाय बर'फोरनि प्रब्लेमनि थाखाय जिथु जों बड'लेण्ड डिमान्ड होदों बे बड'लेण्ड इस्युनि सायाव थाबैनो नोंथाङा हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारखौ माने खावलायनानै ट्रिपार्टि टकनि थाखाय नोंथाङा जोंनो मोनसे परिबेस खालामना होनांगौ बिथाङा जथेस्थ' रेसपन्स होदों जोंनि बाथ्राखौ आरो दा जोंनि डेलिगेसननिफ्राय मेम्बार सानैसो हजोंहाय दिल्लीयाव दंबावो जों गाबोन समफोरनो माबा मोनसे जोंथ' आसा खालामदों मोनसे पजिटिभ माबा रिजाल्ट मोनगोन होननानै आरोखि जाय हक जोंनि डेभेलपमेन्टआ बेखिनियानो जोङो एक्स बड' भलुन्टियार फर्सनि गासैबो मावथि आरो जोंनो जायफोर अनसुंथाइ रां हरदों बिथांमोननि जिउ देहा सोलेर आरो न'खरा जाहाथे गोजोनै सान्थियै थायो बिनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो इसोरनि सायाव आर'ज गाबनानै आं गासैबो बर' माहारिनि थाखाय जोङो जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों आरो बे डिमान्डआव जोंहा दङ नाम्बार 1 आव संकसनिफ्राय सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा लानानै गंगार हाजोसिम बे गासैबो माबाखौ लानानै जोङो 1 नाम्बाराव बड'लेण्ड स्टेटनि थाखाय डिमान्ड होदों आरो नैथियाव दङ कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST हिल्स हिसाबै मर्यादा होनांगौ 3 नम्बराव दङ बर'फोरनो थाखाय केन्द्र सरकारा मोनसे आलादा बड' रेजिमेन्ट खुलिना होनांगौ बेनिफ्राय 4 नम्बराव दङ बुहुमनि बर' जेरावखि थाया मानो बे बर'फोरनि थाखाय केन्द्र सरकारा बर'फोरखौ रैखाथि होनांगौ बेखिनि मोनब्रै डिमान्डखौ लानानै जोङो मेम'रेन्डामखौ होनाय जादों आरो मेम'रेन्डामखौ जों सिगाङावबो डिसेम्बर मासाव होनाय जादों आरो नै दाख्लै एप्रिल मेयावबो मोनसे होनाय जादों ओमफ्राय जोङो नै थांनाय नैबे साननै सिगां 31 आवबो बे सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो मेम'रेन्डामखौ होनाय जादों आरो जथेस्थ' जोङो डेभेलप जादों जों जथेस्थ' आसा बायदि बेनिखायनो उननि बेलाफ्राव रायजो राजाया मिथिगोन जे एक्स भलुन्टियार फर्सआ हारिनि थाखाय मा मावनो थांदों बे रिपर्टखौ नोंथांमोननि थ्रुयैनो डेभेलपमेन्टखौ नोंथांमोननि थ्रुयै जों रायजो राजानो फोरमायहरबाय थागोन आरो खिन्थाहरबाय थागोन नमस्कार गोजोन्थों